सिनायला 무테이상 무테이상 खुद से ज्यादा दिल से है ये वादा मैं हूँ साथ तेरे मैं हूँ साथ तेरे मैं हूँ साथ तेरे मैं हूँ साथ तेरे mai写的。Kaya ano ba? Kaya ba? Bazaar town. 지금 오늘 코크라자라고 보이는 데일리 마켓아웃. जाबाय डेलि मार्केटआवनो बायजोबखायो नालाय मोजांखौ मोनबाय ओरैजायसो मा बुस्थु मा बुस्थु होनबाय सिद्दाल'थ' बायसा अमखौ एकदम फसायग्लिना होसिगोन आंना गारि भारायानो गैला आं गारि भारा मानि बायफ्रांलाजोब्बाय बाहायफ्रांलाजोब्बाय गारि भाराखौनो दा लाथ'नानैसो थांनांसिगोन ओरैजाय दिनै मोजांथार आं हालासो हरदो गारि भारायानो गैला आरो खिलिबखौ बायबावनो फैसा दाहिम ना नोंसो लायो लानोबा लादो नैलाय लादो लानोबा फैसा गैला नाबा लागौमोन फसायग्लुंजोबनाय गासिबो लाफागौमोनबा फैसा थाबा बायफ्रांजोब्बायबा हाला आरो गोसानजों इयो स्टुडेन्ट गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्ट गोजा हे इसोर नामा बे मोनसेखौ लाख'नाय जाजोब्बाय बेखौनो गारि भारायानो आंना गैया नामा आंनो नै बरि कालार कर्टखौ नांगौमोन
आरो नैबे ब्राउनखौबो नांगौमोन आंनो डेली मार्केट आया डेली मार्केट हा जादों गोदो बेफोरावनो बाजार खालामफैबाय थायोमोन बाजार खालामनायाव ओमफ्राय एसे गस्लाफोरखौ नुनानैनो गोसोआनो थानो सुखुहैलायामोन आंहा रुमाव थाहैबा बायनो हायाबा स्टेसनाव जिरायहैनोसै दसे जि मेंबाय जोंखौ मानो दसे रेस्ट लानोसै फैजेननायनिफ्रायनो थाबायनाय मा लाखै लाबाय एसे माबादोंमोनदां माखौ बांसिन जाद्रायबाय दे फट' खेबनोबा खेबनो खेबो मानसिफ्रानो मा खेबो मालाय जिनो खेबसोयो हादाननि सानो नामा सोरबा माला लुखांसै ओंखायनोथ' फैदो दसे जिरायहैनोसै जि मेंसोबाय समायदोंमोनबो नोंजों आरो गोदो बेयाव थाबा क'क्राझाराव थाबा ट्रेनजों न'आव थांबा टिकेट दानालासिनो थांबाय थायोमोन बागानसालियाव थाबा बैथिंबो मालाबानो जा बैथिंजानिखौ मानो बोखारबाय आरो नैहाय फ्लाइअभार दंमोन मालाबानो बोखारबाय बैसिनिया बानायबाय माला बोखारखो थालखौनो मोनासै आन्दायब्रबलायथारदों आंहासो बबेहाय थांखो माबाया होननानै दसे जिरायथ'नोसैलाय नैहाय बिराद मेंबाय लोगोफोरबो गैला लोगोफोराबो रुमनिफ्राय ओंखारजोब्बाय आं बायदि आयु हाम' फट' खेबजानो नै बिथांमोनहा नै बे आंनि टप्ला बेयो बिसिनि टप्ला बे ए गारि भारा गैला नालाय बेखायनो फैसा बेनिफ्राय 50 लाथ'दों 150 नालाय गारि भाराया नै बिथांमोननिफ्राय लाख'ना लाबाय बेसारा गोरिब नालाय थांनो ओंखारबाय एबार थांफिननोसै न'आव आया बिशाला हाबनो होननाय हाय हाबनो नामा नैहाय हाबनो बारस'दो थाब हालाहाय थांगासिनो जों न'आव दा सोरबा नै जोंना नै थाहैबाय दासो थाहैदो जोंना गारिया नै विंगारा ओइ नै खारग'सिगोनथ' मोनसेयाथ' जल्दि वाइट कालार जालायलांबाय वाइट कालार जालायलांबाय आसो औ मा ओइ वाइट कालारा आंना जानानै कालार होननाया कालार जागासिनो मानसि गैया जल्दि सम आंसो गारियाव गाखोनोसै दोनथ'नोसै आं दसे मोनफैबाय